10 फेब्रुवारि 2026 बे दिनखालिबो बेलेग बोसोरफ्राव फालिबोनाय बायदि बिटिसि गभर्नमेन्टनि आयजनाव बानजायनायाव देग्लायबो 2026 नि 10 फेब्रुवारियाव बिटिसि गोरोबथा सानखौ बड'लेण्ड सान फालिनाय हिसाबै बिटिसि सरकारा फालिनो थाखाय साखाफारा जागासिनो दङ। जोंनि बिटिसि ओनसोलनि 10टा साब डिभिजनाव सरकारि बाबै बे बड'लेण्ड दिवस अर्थात बिटिसि एकर्ड डेखौ फालिनाय जागोन। जोंनि बिटिसिनि मोनफ्रोमबो साब डिभिजनाव 15,000 20,000 गेदारिं खालामनानै फालिनाय जागोन, जेरावनाखि जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय दैथायहरजानाय माखासे इएमफ्रा चिफ गेस्ट हिसाबै बा इएम एमसिएलए एक्स इएमफ्रा बाहागो लागोन। बे सरकारि मोनसे प्रग्राम आरो नैबे बिटिसिनि सेक्रेटारिनि खाथियाव थानाय जानाखि ग्रीन फिल्ड बेवहाय 50,000निबो बारा मानसिफ्रा क'क्राझार साब डिभिजन बिटिसि समस्तिनि 6टा एमसिएलए समस्तिनि मानसिफ्रा रायजो राजाफ्रा बेवहाय गेदारिं जागोन आरो जोंनि बिटिसिनि जानाखि बड'लेण्ड दिवस फालिनाय बेखौ नैबेहाय आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव आरो माखासे लेंहरजानाय आलासिफोर मन्थ्रिफोरनि नुजाथिनायाव नैबेहाय मंगलबार खालि गाबोन सानसे थानानै समफोर मंगलबार 10 थारिख खालि बिटिसि एकर्ड डे बा बड'लेण्ड डेखौ फालिनाय जागोन। आरो बेवहाय आङो बिटिसि सरकारा जिहेतु जोंखौबो कमिटिफ्राव इनभल्भ खालामफादों, कमिटिफ्राव दायथ' लानो होदों, अर्गेनाइजिं कमिटिनि जानानै आङो जोंनि क'क्राझार साब डिभिजननि बा बिटिसि हालामनि गासिबो रायजो राजाफोरखौ खावलायहरनो लुबैदों जोंनि मानगोनां आइ आफा रायजो राजाफ्रा जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै बै दिनखालि 10 फेब्रुवारि खालि बयबो बाहागो लायो। जोंनि प्रत्येकटा साब डिभिजन महकुमा लेभेलाव जिनाखि बिटिसि एकर्ड डे बा बड'लेण्ड डेखौ फालिदों बेवहाय बयबो बाहागो लाफैयो। बेखौ आङो अर्गेनाइजिं कमिटिनि जानानै बा बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन बिएसइउनि सासे प्रेसिडेन्ट जानानै रायजो राजाफोरखौ बयनिसिमबो आखाइ खबजोबनानै खावलायहरबाय जाहाथे बे दिनखालि बयबो बाहागो लायो। खारन बे दिनखौ फालिनाया बिराद ओंथि गोनां। बे बिटिसि सुक्ति जानायनि 2003 नि 10 फेब्रुवारि खालि बिटिसि सुक्ति जानायनि थाखायसो दिनै जोंनि बिटिसि ओनसोलाव सामाजिक बाबै अर्थनैतिक बाबै शिक्षा दीक्षानि दिगाव बा गुबुन गुबुन बिथिङाव जोङो जौगासारनो हादों। खारन बेनि आगोल जोंनि ओनसोलाव गोबां गोग्लैसोनायमोन। दा ओंखायनो जि बिटिसि सुक्तियानाखि भारत संबिधाननि 6 शिड्युलनि सिङाव मोनसे मर्यादा गोनां जोंनो गाव गावनो खुंनानै जोंनि समस्याफोरखौ समाधान खालामनो हानायनि जानाखि मोनसे बेबस्था सृष्टि जादोंमोन 2003 नि 10 फेब्रुवारियाव। दानि बिटिसिनि चिफ बा बिपिएफ दोलोनि मानगोनां आफादगिरि दानि आरो बै समनि बिएलटिनि दैदेनगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव आरो आसाम सरकार भारत सरकारनि गेजेराव जानाखि 10 फेब्रुवारि खालि 2003 नि 10 फेब्रुवारियाव गोरोबथा जादों। बे सानखौ जोङो मोनसे जारिमिनारि बा जोंनि बर'फोरनि बा बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो जाति जनगोष्ठी भाषा धर्मनि मानसिफोरनि जिहेतु जों मोनसे सामाजिक अर्थनैतिक बा शिक्षा दीक्षा बा गुबुन गुबुन दिगाव जौगानायनि मोनसे बेबस्था सासन बेबस्था मोनदों। बे दिनखौ फालिनाया जों बयनिबो दायथ'।